दिनैनि दिनाव BPF हिसाबैनो बहुत स्ट्रं आरो लोगोसे जोंहा BJP थाबावबाय जिहेतु NDA हिसाबैसो जों गेलेगोन गतिके बेवहाय खुनु तारमाने प्रश्नआनो गैया जामाने जेननायनि खुनु प्रश्नआनो गैया 100% मेगन मेसिबनानै बेवहाय नोङो BPFआ देरहागोन। बियाबारि जुमब्रा ब्लकनि सिङाव थानाय खासियाबारि आरो बालागाव बे मोननैयावहाय जोंहा एसेम्ब्लिनिनो स्टार्ट मोनसे मिटिं होननानै दिनै जोङो बेखौ मा होनना बुङो बुंनानै लानो हायो आरो खालि जोंनि जुमब्रायावल' नङा दिनैहाय गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा मोनबा दङ मोनबा समष्टि मोनबा समष्टियावबो मोननै खरि दिनैनि गेजेरावनो मिटिङा स्टार्ट जागोन आरो बेखौ लिड खालामदों जोंहा मोनसे सेन्ट्रेलनिफ्राय टीम बानायनानै हरदों बेयाव इयुथ दङ आरो बेवहाय नोङो वुमेन्स दङ पेरेन्ट बडि दङ आरो सेलफोर दङ सेन्ट्रेलनिफ्राय बेबादिनो 20 जन 25 जन मोनसे टीम बानायना हरदों थिग बेबादिनो जोंनि गेजेराव चिफ गेस्ट हिसाबै जोंहा मानगोनां सेन्ट्रेल इयुथनि भाइस प्रेसिडेन्ट कास्टम बसुमतारी जों लोगोसे जोंहा बिक्रम दैमारि आरो जोंहा बिमाजों समान गोबाव समनिफ्रायनो जातिनिबो आरो बेबादिनो पार्टिनि हाबा मावबोनाय मालती रानी बायदेव लोगोसे जोंहा बेबादिनो PMB मेम्बार बिथांमोन दङ हिरा रानी बायदेव PMB मेम्बार बिथांबो दं ध्रुव जोंहा नार्जारी PMB मेम्बार बिथां बेबादिनो जोंनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि आरो ब्लकनि दैदेनगिरि दिनैहाय नैबे खासियाबारियाव 10टानिफ्राय अलरेडि जोंहा मोनसे मिटिङा स्टार्ट जाथारबाय आरो बेवहाय जेरैबायदि जोङो आसा खालामदोंमोन बिनि बांसिन दिनै जोंनि वार्कार आरो जोंनि सापर्टारफोरा बेवहाय लेंहर फैदों गासिबो जन'गोष्ठिया बेनिखायनो आं सासे बे समष्टिनि गार्जेन हिसाबै MCL हिसाबै गिदिर रंजानाय मोनदों आरो बिथांमोन आलासिफोरखौ वेलकाम खालामनायजों लोगोसे जोंनि नैबे जुमदार समष्टिनि जायफोर जोंनि मानगोनां दैदेनगिरि आरो सापर्टारफोर बिथांमोनखौ सानथ्र'हायै हामबाय होनो बे प्रग्रामखौ मेहेरगोनां दिनै खालामफैनायनि थाखाय BPFआ हिसाबै दानि थासारिया माबायदि आरो गसाइगाव हिसाबै जुदि नायोब्ला जों बयबो मिथिखागौ जे BPFआनो 15 बोसोर लिड लाबोदों सिगांबो आरो थांनाय बारावहाय जोंनि जिखिनि मानगोनां रुंसारि मार्जेन नार्जारी सार बिथाङा थैनायनि उनाव बाइ इलेक्सन जादों आरो बे समावहाय UPPL आरो BJP एलायन्स दंमोन बेनिखायनो बाइ इलेक्सनाव माबेबा कारनाव जिरन बसुमतारी बिथाङा देरहानानै थांदों खिन्थु दिनैनि दिनाव BPF हिसाबैनो बहुत स्ट्रं आरो लोगोसे जोंहा BJP थाबावबाय जिहेतु NDA हिसाबैसो जों गेलेगोन गतिके बेवहाय खुनु तारमाने प्रश्नआनो गैया जामाने जेननायनि खुनु प्रश्नआनो गैया 100% मेगन मेसिबनानै बेवहाय नोङो BPFआ देरहागोन बेनिखायनो सोरबा जायफोर MLA एक्जिस्टिं सोरबा मोजां मानसिफोरा पास फैनानै थाखाबाय UPPL आरो किसुमान दस्रा पार्टिनि दैदेनगिरिफोरा मानोना नैबे गसाइगावआवहाय जायखौनो नोङो सेन्ट्रेला बा हाइकामान्डआ नों केन्डिडेट हिसाबै हरगोन बेवहाय नोङो हासि खुसि देरहागोन खुनु डाउट गैया।